दसेनो हाखायो नै पस्ट खुन्थिया गायनो जावनाया नायलाय हाब माबाल' नाङो माथो 20 सेकेन्डल' सेकेन्डजोंनो जायो वाह ट्रेक्टरानो माजा जायो नै आयु जाबायबो आयाव इमान फटाफट হয় इमान फटाफट होद 10 सेकेन्डआवथे হয় हाखर जावनाया 10 सेकेन्डआव जायो आरो बा पस्टखौहाय नैबे मावजोबखायो आयु बे ट्रेक्टरानो नै मा लगायदों आरो आग्लासो हाब কি बुस्थु रे एग्ला 10 सेकेन्डआवथे হয়ে যায় না गाराखुन्दाथ' दसेनो जायो नै माने पस्टखौ बेनो गायबावसिगोन आरोना नै बियो पस्ट गायग्रा जाहैबाय ओमफ्राय नै बैयो गावनो बुरो आरोखि जावो दा बिदि आरोखि नङाब्लाथ' सिगां मानसिजोंसो जावोमोन पस्ट थसे गायनानै बेसेबां गोबाव टाइम लायोमोन नै थिखोबाय आयु नायदो बेसेबां लायो गायनो नै थिखोबाय आया दसेल' नांखायो पस्ट मोनसेया गायनोहाय हा 1 मिनिट माबायावनो जायो माथो 2 मिनिटआवनो जायो नै होद मानसिजों मावलाथ' बेसेबां लागौमोन आयु मानसिजों मावला बेसेबां लागौमोन 1.5 मिनिटल' नांबाय 2 मिनिटआनो जाबावाखिसै फाग्लासो पस्ट मोनसे गायनायाव दाननायखौ फबनांगौल'सोल' आरो हाइड्रलिकआ नै सिदा खालामबाय आरो बेखौ दाना नै बिदि थिखोलायबावोबो माने सिदा खालामदों आरो नै हाइड्रलिकना बबा होस ट्रेक्टरा मा जाया जिसिबिबो जायो हाखर बुरग्राबो जायो ट्रेक्टरा जाजोबोना जिसिबिबो जायो एकदम दाख्लै दाबसे जायगायाव नुलायबाय आं जिसिबि खालामदों आरो ट्रेक्टरानो फाग्लालै डेन्जारखा नैबे बुस्थुआनो खैला मैला बाजाराव आरो पस्ट गायदों बेखौनो जास्ट आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे शेयार खालामनोसै होननानैहाय खालामनाय जाहैबाय आरो ना नैबे खैला मैला बाजार नै बेनो आरो ओमफ्राय नैबेनो बाजारा दिनै मंगलबारमोन बाजार दंमोन दिनै ओमफ्राय बायजोब्बाय आरो दा बिदि आरो नैबे मैगं बाजार जाजोब्बाय दा बिदि आरोखि ओमफ्राय सप्तायाव खेबनै जायो सुनिबार मंगलबार आरो बिसिनि माइ गायना फैबाय हनै दा बिदि आरोखि नै बेयावहाय माखासे हटेलबो दंलायो नैयाव ओमफ्राय जाबायबो आरोखि मथा मथि बे पस्टखौ गायनोहाय 2 मिनिटआ नाङा आरो दसेनो जाखायो नै दा लोगोफोर बेखौनो नोंथांमोनहाय आं एसे देखायबाय नोंथांमोनाबो बयबो नायनो लुबैयो नङा होमबा